दिनै जिहेतु टंलानि बे सोलोंथाइ फोथार याव 59थि जितु थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मेलाव फैनानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आरो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो ओनसोलारि सानथौ खौसेथि आरो गोरोबलायनाय आरो गासैबो रायजो राजानि हास्थायनाय बायदि आरो बर' जितु माहारियारि बाद बेखौ हमथानायनि सायाव खामानि मावबाय थादों। बे मेलाव फैनानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आरो जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफादा इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसनाबो दुलाराय बर' फरायसा आफादजों जों जयैनो गोबाव समनिफ्राय खामानि मावदों। आरो थामथि बर' गोजोन गोरोबथा जिहेतु जों खालामदोंमोन जयैनो, बेनिबो जों मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै जिहेतु नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दं, बे दफाफोरखौ मावफुंजोबनायनि सायाव जों जयैनो जिहेतु खामानि मावबाय थादों। आरो इयुनावहालागै गासैबो दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय जों जयैनो खामानि मावबाय थागोन। आरो बिटिसिनि बायजोआवबो गोबां जेंना दं बर'फोरनि, आरो दफायाव जिबिलाक फैफादों बे दिनैसिम मावफुंजाजोबाखै। बेखौ मावफुंनायनि थाखाय जों सागानगिरि आफाद जेसेबां दं, दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपि जुथायै जों खामानि मावनांगोन। मानो होनबा जोंनि बिटिसिनि बायजोनि 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं जेराव दं, बे 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि थाखाय नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे दिनैसिम आबुं जायाखै। बिनि गामि थिसननाया जायाखै। बिनि 958 गं गामिया गिबि खेबाव थिसनजाबाय आरो 161 गं गामि बे सोनो दंबावो आरो आद्रा थाबावबाय माखासे जायगायाव। गासै बुङोब्ला प्राय 2000सो गामि दं बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि। दा बेफोरखौ थिसनजोबनानै बिनि बियाब दानाय बिसायख'थि खुंनाय बिसिम लांनो हायाखै जों। बेखौ मावफुंनोबा जोंनो गासैबो आफाद सागानगिरि आफादफोरनि मददथि नांगोन। आरो बेनि बादैबो गुबुन गुबुन 6.3 थाबाय सोलोंथाइनि बेलायाव, बेखौ खामानिखौ मावफुंनाय 5.2 थाबाय आरो कार्बि आंलंनि जितु जेंना थाबाय। जों गासैबो बिटिसिनि बायजोनि आरो सिंनि गासैबो गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनोब्ला जों जयैनो थानानै खामानि मावलायनांगौ। गुबै एजेन्डा हिसाबै जोंथ' आलासि महरैसो फैदों नालाय, जोंना खावलायनाया बेनो जे थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दङ, बेखौ मावफुंनो थाखाय जों जयैनो खामानि मावनांगौ। बेखौसो खावलायनाय, जयै थानानै आरो खौसे।